आसा खुलुमबाय सिगाङावनो गिबियाव बाथौ बिबुंसार पर्टेल चेनेलनिसिम मावथि बिथां आरो रायजो राजा बिथांमोन नायगिरि बिथांमोनसिम आंनि मुङा मुस्लिम मलेन्द्र नार्जारी आङो मिसिं अट'नमास काउन्सिल EM लोगोसे मानिकपुर गामिनि सासे सोद्रोमा। गोजोननाय थाबाय। दा नैबे समाव बा मोनाबिलि समाव नोंथाङा बर'नि गुबै धोरोम बाथौ धोरोमखौ बोजबनानै लाबाय, लोगोसे नोंथांनि न'खराव दिनैहाय बाथौ बिथाबो गायसननाय जाबाय। दा बेनि सायाव नोंथाङा मा बुंनो सानो? आं जोंनि गामिनि बाथौ सिबियारि रायजो राजाजों लोगोसे सिमेन्ट बिया बाथौ आफादजों लोगोसे लखिमपुर जिल्ला बुखावलि लखिमपुर जिल्ला बाथौ महासभानि बिबानगिरि बिथांमोनजों सावरायनायनि गेजेरजों लोगोसे गिबियावनो आङो थि खालामना लादोंमोन गामिनि दैदेनगिरि बिथांमोनजों रायज्लायनानै। सिगाङाव जोंहा सत्संग जों सिबियोमोन, दा बेवहाय जोंनि आइ आफाया सिबियोमोन, जों दा गेजेर ससेयाव एसे गोनो गोथो जादोंमोन आरो दा बेनिखायनो जों न'खरनि मोजांनि थाखाय आरो लोगोसे गामिनि बयजोंबो गोरोबना थानो थाखाय समाजारि नेमफोर खान्थिफोरखौ गोरोबना थानो थाखाय आरो बाथौ धोरोमनि जेनाखि आसार खान्थि नेमखान्थि बेखौ मोजां मोननानै आङो बाथौनि जेनाखि दिनै बाथौनि गिबि माबाखौ गायसननाय जादों आरो। बाथौ बिथा गायसनबाय, दा बे समाव नोंथाङा गामिनि हिसाबै मा बुंनो सानो? सिगाङावनो खुलुमनाय जाबाय नोंथांमोननिसिम। जोंहा दिनै मानिकपुर गामिनि सासे गेदेमा सुबुं आदा मलेन्द्र नार्जारी बिथाङा दिनै गावनि सिथ्लायाव बाथौ धोरोमनि नेरसोन सिजौखौ गायसनबाय आरो बाथौखौ दुमनानै लाबाय। गामिनि रायजो राजाफोरनि हेफाजाबाव फुंनिफ्रायनो बाथौ दुमनाय हाबाफारिया जादों आरो नै दहाय मोनाबिलि समनिफ्राय गामिनि आरो आनसलिकनि दैदेनगिरि गासै आरो जिल्लानि माखासे बिबानगिरि बिथांमोना फैनानै मोनाबिलिनि आर'जखौ मावफुंना होफैबाय। आर'जआ मोजाङै मोजां जानानै थांबाय आरो लोगोसे आदा मलेन्द्र नार्जारीनिफ्राय मोन्थिनानै मोनबाय जोङो, मैया दाखालिनिफ्रायनो जों सावरायबाय थानाय जादों जे आदानि जोनोमगिरि बिमा बिफाया गोदो बाथौआरिखामोन। गेजेर ससेयाव गुबुन गुबुन जायगायाव थानानै गुबुन गुबुन गामिनि आबहावाखौ गोरोबनानै बिथाङा बिमा बिफाया गुबुन धोरोमाव दंमोन, नाथाय दा जोंनि बर'नि आगुनि गुदि धोरोम बाथौखौ बिथाङा न'खराव दिनै गायसनफिनबाय। दिनैनिफ्राय बिथाङा बाथौखौ सिबिनो नाजागोन आरो जों गोजोननाय मोनदों जोंनि बर' हारिनि गुदि धोरोमखौ बिथाङा गनायनानै लानायनि थाखाय। लोगोसे जोङो आसा खालामगोन बिथांनि जा साननाय हनाय, जा बिथाङा सिन्था खालामनानै जा मिजिंजों दिनै बाथौ धोरोमखौ गनायनानै लादों, बेखौ जाहाथे आफा इसोर बोराइ बाथौआ बोर हरथों आरो इयुनाव मोजाङै आलो गोजोन संसार रायजो मोनजाथों। दिनैनि दिनखौ गोजोनथाव बा गोजोननाय दिन होननांगोन। जों जोबोद गोजोननाय मोनदों सारा जे दिनै गावनि आंगो धोरोम बाथौ बेखौ बजबनानै लाबाय आरो जों सिमेन्ट बिया दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय रोजा रोजा साबायखर होदों सारखौ। आरो जों बे हिसाबैनो बाथौ गौथुमा सिमेन्ट बिया दुलाराय बाथौ गौथुमा बिथांखौ बरायनायजों लोगोसे बिथांनो जोङो जोंनि धोरोमारि जा जोंनि धोरोमनि जा खान्थिफोर थानाय बाथौ थान्दैजों लोगोसे समाजारि खान्थि कास्टमारि ल' लोगोसे आर'ज लेखा गांसे आरो बाथौ मेमन्ट' जिथुनिखि बाथौनि सिम्बल थानाय बेखौ होनानै जों गोसो गोथारै बजबनानै लादों आरो आसा खालामो साराबो इयुन संसारहालागै जोंनि बाथौ धोरोमखौ आलो गोजोनै सिबिनानै इयुन संसारा आलो गोजोन जागोन बेखौ मिजिंथिदों आरो आं। गोजोननाय थाबाय।